मोनसे जोबोरै दुखुनांथाव खौरां भारतनि फुटबल हानजानि गोख्रों गेलेगिरि सिंलेनसाना सिंनि न'बाङा मणिपुरनि हिंसायारियाव सिलिंखार दुथांफ्रा खाबु लानानै फुटबलारनि न'बांखौ सावनानै सेवहांगार खालामलाङो होननानै मिथिनाय जादों। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरै गोनांदि मणिपुरनि हिंसायारि जाथायाव गोबां न'बांखौ सावग्लुं जाजोबनायनि अनगायैबो सोरहाबा न'खरनि सुबुंखौबो खोमाना लानो गोनां जादों। थारैनो फारसेथिंनिफ्रायनो हिंसायारिनि अरजों सोमखोर महर जानानै दं मणिपुरनि रायजोआव। मणिपुरनि बे हिंसायारिनि गेजेरावनो आरोबाव मोनसे दुखुनांथाव खौरांआबो सोराङाव फैदों। भारतनि फुटबल हानजानि गोख्रों गेलेगिरि सिंलेनसाना सिंनि न'बाङाबो बे हिंसायारियाव सावजानानै सिलिंखार जालाङो। भारतनि फुटबल हानजायाव 11 नम्बर जार्सि गाननानै गेलेग्रा सिंलेनसाना गावनि न'बां आरो गंसे एकाडेमिखौबो खहा खालामना लानांबाय होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि अलिम्पिकआव मेडेल देरहानाय मणिपुरनि एमसी मेरी कम, मीराबाई चानू आरो गोबां गेलेगिरिफ्रा गावनि रायजोआव जानाय हिंसायारिखौ फोजोबस्रांनो गोबां खावलायदों। नाथाय बेनि गेजेरावनो भारतनि गोख्रों फुटबलार सिंलेनसाना सिंनि न'बाङा दुथांफोरजों सावजायो। गुबुन जायगायाव फुटबल गेलेबाय थानाय समाव गेलेगिरि सिंलेनसाना सिंआ गावनि न'खरनि न'बांखौ सावनाय खौरां मोननाय लोगो लोगो गोबां दुखु मोनखांनाय फोरमायदों। फारसेथिं खमैबो 40,000 रैखाथि सान्थ्रिफोरखौ हिंसायारि ओनसोलाव दैथायनाय जादोंब्लाबो मणिपुरनि हिंसायारिखौ दासिमबो होबथानो हायाखै। बबेखानि मणिपुरनि हिंसायारि जाथाया बबेनिफ्राय बबेसिम सौहैबावगोन बेखौ फैगौ समासो फोरमायगोन। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडी क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडी क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबीआई काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ईसीजी सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडी क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडी क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।